So guys, serba senggasno mena fast bihamjo labunaय समाव मानो रायदोंना रायाखै होननानै बुंनालाय So guys, welcome back to my channel another vlog. So नोंथांमोननो बुंनानै नि गोबां मानसिफ्रानो आंनि बे फेमिलि vlog बानायनायखौ मोजां मोनदों. So आङो हायोबाथाय बेबायदिनो कन्टिनिउ भिडिअ आपल'ड खालामबाय थानो नाजागोन. आरो आंनि भिडिअनि एसे खस्थ' जायो मानो होनना बुंबाथाय सानसेनि भिडिअखौनो सानसेयावनो एडिट खालामनानै सानसेयावनो आपल'ड खालामनानै होयो आं. So माने आंनो नोंसोरमोना जेसेबांखिनि भिडिअ नुदों सानसेनो बानायो सानसेनो आपल'ड खालामनानै होजोबो. So लोगोसे नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो अनसायगासिनो बिदिनो आसा खालामो उनावबो बेफोरबायदिनो अनसायबाय थागोन होननानै आरो हायोबा आङो ट्राइ खालामगोन डेइलि vlog होनो थाखाय. PMजा बिजय सिंदों बेखौनो जानाय. So guys, दासो आङो सिखारदों बेनिफ्राय नोंथांमोननो बुंनानै नै जेब्ला आब'आ हाबा जाजेनदोंमोन ना बे समावथ' रावबो गैयामोन न'आव बेनिफ्राय नै आइया आंखौसो हासिब सिबनो होयोमोन ना सिथ्ला सिबनो होयोमोन मानो होयोमोन ना सिगांनो जि दै रोआ होयोमोन आंखौ बानो सोरांस्लाब मोना एकदम जाजा खामानि मावबाय थायोमोन आंखौ सिथ्ला सिबनाय बिदि लामासिम आरो सिबखांबाथाय आरो दै रोगानांगौमोन आं ना मावग्रा गैया आरो ओमफ्राय गावआ मा खालामोमोन ओंखाम ओंख्रि सङोमोन गावआ ओंखाम ओंख्रि सङो बेखौ बासिनांगौल' खुथ्रा ना मा होनोमोनलाय खुथ्रामोन ना अ खुदना बेजों ओंखाम संनाय सोलिगासिनो. आब'आ आपेल लाबोनाय बायदि मोनदों. रिमजिमना बाम जाबाय आबौदो. बेनो बोराया. नायनो लुबैबाय थायोना बेनो. हाय तात नो बाजैनि फिसाजो आदानि फिसाजो सोरबा सिनायाखैनो गोदान मानसि बिथार नायबाय थायोना रिमजिम ना दुस्थ'थार. मा लाबोखो? फान्थाव बिलाथि थाव मा थाव रिफेन अमा बेदर आरो रिफेन थाव इलाय बेलाहि आरो सबाय उनि गिदिर साम'जों सबायजों आय नै इखो सबाय होननोलाय मा ओंख्रि होनो बिसोर सबायखो सबायसो होनोलाय मा होनोलाय नोंसोर सबायखो देलाय होनलाय मा होनोमोनलाय सबायखौ बिसोरो खबाय होननानै बुङो खबाय आरो मा बुस्थु खुथ्रा खुदना हारसायासो खुथ्रा होनो खुदना मैगं होनो बर'नि ओमफ्राय कासकल थालिर मा थालिर ओंख्रि जाग्रा थालिर होनो ए सबायदो मादो अमा बेदर सबायजों साम'जों सबायजों साम'जों नोंनिया सबायजों नङा नोंनिया सबायदो साम' नैना सबायदो खामु खामु बुंदोंमोन खोमालै खामु होनोमोन ना खामुक उइद्रल रेकर्डखौ नोंथांमोना साइडआव नायना लाबानो जाबाय. स' लिंक इन दा डेसक्रिपसनाव लिंक होना दोनदों नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय. दिनै अलमस्ट जोब्बायानो गाबोन बे हाबा जोबसिगोन आरो ओमफ्राय गाबोननिफ्राय आरो बे मोनसे फुल खालामबाथाय जाथारबाय. हाय रेमजेम आबौजों थानो मोनबाथाय बिराद मोजां मोनो ना आया So guys, दा जोङो ना हमैनि थाइलेण्ड मागुर दंनो ओइलाय गोमसार ब्लकनाव आं बे शेयार खालामना होदोंमोन ना नायदेनसै र' बेसेबां गिदिर ना दं बेनि फुख्रियाबो जा गिदिरथार आं नोंथांमोन देखायग्रा थाइलेण्ड मागुर फिसिनाय ला नों हमग्रा जागोन ना केमेरामेन जागोन नोङो ना हमग्रा जागोन आं होमबा केमेरामेन जादोंसै आङो. नै फुख्रिया थाइलेण्ड मागुरनि बारि खनायाव आरो दैयानो गैला माथो दैयानो गैला नै हाब्रुसो मोनखारबाय डाइरेक्टनो मासेल' नामा गिदिरथारानोथ' बापारे गिदिरानो बोरो वा गिदिरानो नुवाखै
Iya, mesti. Enggak, Jem. Mobile bisa nuyo. Itu mabar real biar gitu. So guys, serba senggasno mena fast bihamjul abunai so mamane raiding na rayakin nani. Bungnalai. Hah? Raiding are ise. Bisang. Ise raiding are godaनावलाय रायखागोन. रागाबो Elai. Besa bagi gasno mon bi fast समाव. Bagiaba. Oमफ्राय उनाव dagi aiki. Mana gibunle. Wah. Desa ngaram. Seru. Ada mati gibungno. Bikunjia मोजांथारना माले. Desa ngaram lawan selini. खोनाखाबायानो जानांगौ सोरबा सोंदोंमोन ना रायदोंना रायाखै होननानै फार्स्ट समाव रायाखै माखौथ' रायनो ना So guys, दिनै प्लास्टार बहायनो नागिरदों बेजाय उन साइडआव दङ मिस्ट्रिया दिनै सोलायलायबाय सासे मैया दुस्रामोन ना बेखौ बानायनाया दिनै फैथ'वाखै बियो दा जों लांगिना थांबाय थानि सासे लोगो दं गामिनिनो दा जों लांगिनाव थांना फैग्रोदोंसै बेनिफ्राय बेसे गोबावजों सफैनाय जायो नायदोंसै आङो बेजाय ओ मेथाइसो माथो मा मेथाइ नै गरमथार मा मेथाइ नै kayak kecil lebih, doi, gimana beli? Ekor lo kamu kilo. Kilo, wah, lokal bazar be, langin nih. Langin auto ini lana kan zebu ya, kali yang kui padang luar, nih skuti salah dengan barang salah ya, speeder 22 only. So guys, langin apa nih bazine, ang izak isi kaman dong man, nih, maidang ni fungway jai, ang ni bay nih ya, ose fungway. Nah, last फंबाय जायो सोरबा जुदि नुवाखैबाथाय आरो सोरबा जाय एरियानियाथ' नुखागोन जोंहादोला आं देखायनानै होबाय दिनै थांथ'वाखै मानो होनोब्लाथाय बेखौ लोगो हमफैनाया जादों आङो मैया मबाइल दोनलांदोंमोन बेनिफ्राय मोनसे नै आं माबा मोनसे लादों बेखौ दा न'आव थांनानै देखायगोन आं नोंथांमोननो सासेनि थाखाय आरो देखायदोला दा थांबाय थानोसै न'आव एसे खामानि दं मोननैसो देखायना होबावदोंसै आं खेबसे मोनसे खोथा बेनि मोनसे चेनेल दंमोन टनि दादा ब्लगमोन ना ओके बेखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आं डेसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना थांनानै जायफोरबो नायदों सोर नायदों साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जायखिजाया डेसक्रिपसनाव लिंक दं बेनि चेनेलनि ना दिनै आरो ब्लग होबावगोन नामा दा आरो बेजाय सासे लोगो फैदों बेनि बेना नै बेजायनो दे गामिया बेजाय ओमफ्राय औ लांहिनाय जे दं लांहिनि जोंना बैजाय जानांगौ जायो न'आ ओमफ्राय बिसोर नायजे ला जों थांबाय थादोंसै नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन बेनि ब्लगाव So guys, thank you so much नोंथांमोना एसेबांखिनि सापर्ट खालामनायनि थाखाय आरो नोंथांमोननो बुंनानै गोबां मानसिफोरानो भिडिअफोरखौल' नायो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै दाबो सोरबा माने बावो नामासोथाय माने आंनि जेनेबा भिडिअखौ 50,000 जन नायबाय ना बेनिफ्राय 30,000 जनानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आं डेइलि व्लग बेफोरबायदिनो जेसेबांखिनि हायो आं होलांबाय थागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय